लोगोफोर जों तामिलनाडु जायगायाव दैबाना जानायखौ नायनो नागिरदों लोगोफोर जमा जमानो ओंखारसोदों नायलांनोसोरबो आं देखायलांबाय थागोन जोंनि लामाखौबो माबायदि दैबानाया जादों नायलांनो हागोन आरो लोगोफोर थांगासिनो नै नायलांदो लोगोफोर बेजों थांनांगौ आरो लोगोफोर थांगासिनो मानसिफ्रा लोगो जमा जमा थांगासिनो आरो लोगोफोर थांनांगौ आरो लामाया थांबाय थानांगौ लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम थांगासिनो लोगोफोर नायलांबाय थाबानो नायनो फैदो आरो जों गासिबो माने दै बाना जानायखौ नायनो फैगासिनो लोगोफोर बारहुंखाजों दंफां संफां बायलाजोबदों नै लोगोफोर न'आव सेस लोगोफोर नै दै बानाजों गासिबो लामा सामानि नायनो थांगासिनो आरो जों लोगोफोर दै बानाखौ जमा जमा थांगासिनो सोरबा फैदों सोरबा थांदों सोरबा फैदों सोरबा थांदों आरो लोगोफोर नै जमा जमा लोगोफोर नायबानो जाबाय बारहुंखाजों बायनाय लोगोफोरनि फोरबो नायदो लोगोफोर नै मानसिफ्रा नायनो थाखाय बाइक लायनानै दङ जोंनि ओरै साइड ओरै फारसेखैबो दं आरोना ओरै गेट होथेलायदों न'आबो नै न'फ्रा नायलांबानो जाबाय बोरै दैया माथो न' लोमजोबदों आरो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा नै न' लोमजोबदों ओरैजाय न'आ लोमजोब्बाय आरो न' ओरैजायबो नै न' लोमजोब्बाय नोगोर गिदिर देरदों लोगोफोर न'आव लोमजोबलायनाय नै ओरैजायबो न'आ लोमदों लोगोफोर न' लोमजोब्बाय आरो ओरैजायबो ओरैबो न'आव लोमबाय बाइक साइक लोमबाय आरो इनि बाइक स्कुटिया नैलाय बाइक साइक लोमजोब्बाय आरो लोगोफोर सेस माने सेस लोमजोब्बाय आरो ना लोगोफोरा ओरैजाय गासिबो ओरैजाय नायनो फैदो आरो जमा जमा बिराद लोमदो दैया नै बेनि थाखायनो हिनजाव हौवा फैदों गासिबो नै ओरैजाय गासिबो फैदों आरो लोगोफोर नायनो नै बर'फोर आरो नै जोङो बर' माखासे दङ जाबाय आरो नै दोगोर दाहार दैया बियो आं दहाय खिथादोंमोन ना माने नायबानो जाबाय नै गेटआ बायखाबाय गेटआ बायबाय आरो नै दोगोर बायनानै दैया थाङो आदै लागावदों माथो ने बेयावनो नै फेन्दासेखा लोगोफोर फेन्दासे जाखायो नै दैया नायबानो जाबाय लोगोफोर साना एसे मोदानबाय आरो मोजां नङासै नै फोरमायनो फैदों दैया बिदि जादों लोगोफोर मानसिफ्रा नै लोगोफोर बारनो हायाखै बिदि जादों आरो गिदिरथार लोगोफोर सागर बायदि जाना दं नै लाइन सिन्नाय जायगायावनो कम्पानि लोमजोबदों नै ओरै बारनो हाया जोंना ओरै गोथौसिनब्रा ओरै गोथौसिन नुवाखै ओइ थारनि खन्द'आव गाहायना माबायदि दै फाखन जादों नोगोर जानाय दैया मादै नालाय नै दै गेजेरजों बाइक नारना लाबोदोंथ' आरो बाइकआनो गोदोदों नै नारबोदों दैया गोथौथारना दाहार नङाना बारनो हायोलै मथंगाफोरखौनो बारो आरो अन्थाइ गैयाना जौसोमनो दाहारा खमब्रा लोगोफोर बिराद गिदिर ना दैया दाख्लैमानि ओमफ्राय नै दंजोबो दै गोजा मोसौ फाफ्लि जालांजोबदों ओमफ्राय नै
नोगोद देरदों दैया बेफोर दै लोमनाय जायाखै तामिलनाडु दै बाना लोगोफोर नायनोबा नै दै बाना गोजा लामायानो लोमजोब्बाय इयु डेन्जार गिदिरखा ओरैबो नै कम्पानिमोन गैला बियो नै नुवाखै लोमजोब्बाय बाब गिलोलै कम्पानियानो ने सिजोब्बाय इयु दाहारथार माथो आदै दाहारथार माथो दैया बाब लोमजोब्बाय दाहारथार फेन्दासि जादों माथो गारिया बुखारनांगोन माथो दाहारथार आदै ओरैजाय लोगोफोर नायलाय दैया कम्पानि सम्पानि लोमहैजोब्बाय दैबानाजोंनो दैया ना न'खरबायदि जायगा लोमदों बियो दैबाना तामिलनाडु जायगानि बाइक थांदों गंसे लोगोफोर दै गेजेरजों दैया बिराद गुवार गोथौथार बेयो गोथौ दैबाना तामिलनाडु लोमना दङ नै इयु गाज्जा गुवारलै ना आदै नोगोद गोथौ जाखाबायलै जोंहाबो गिदिरथार जादों लोगोफोर नोगोद गिदिरखा नैबे मानसि दुगैनाय लामायावनो थांनो हाया लोगोफोर बिराद गोथौ बेजों लोगो बारनो हाया बाइक साइक मानसियानो बारनो हाया नै इनि गेजेरावनो थादों इनि गेजेरावनो दङ मानसिया बारनो हायाखै बेजों लामामोन लाइन साइन नङाखै बोरै जाजोबबाय लाइन साइन बुखारजोब्बाय लाइन माबायानो केस जाजोब्बाय नै ओरै साखन जालायदों हालफ्रानो बुंजोब्बाय लोगोफोर जेबो दा लोमसिगोनसो नोगोद गिदिरखालै आदैना बुंजोबखादों माथो ना दुब्लियानो बिनि कम्पानियानो लुहांदोंमोन हनै बुंजोब्बाय सेस माजों माजों फैदों नुवाखै फेन्दास जाखायो नै लोगोफोर बेयावनो नै लोगोफोर फेन्दास जाखायो नै दैया बेजों फैनानै ओमफ्राय नै ओरै थांनानै जों ओंखारलांबाय कम्पानि डाइरेक्ट गेट गेटजों ओंखारलांबाय आदै आदै कम्पानिनि गेटआनो गाबाय माथो होननायालाय कम्पानिनि गेटआनो गालांबाय माथो नै हो नङा कम्पानिनि गेटआ गायाखै फारसे गालांबाय ना नै ओइ नै किसाना किसाननि गेटआ दरजाया गालांबाय नै दरजायाव गेलेथारो गालांबायना फारसेल' दङ नै फारसे गालांबाय फारसे गैला बा दाहारथार लोगोफोर बिराद मानसिफोर नायदों गानलेटफ्रा थानो जायगा गैयिनि बोरै मानखोनो हादों नुवाखै नै आयु फाग्लासो नै मानखोनानै बोरै थादों बेफोरजों मानो फैदों लोमजोब्बाय माथो आदै न' लोमजोब्बाय नै न' लोमजोब्बाय गारि सारि लोमजोब्बाय जोंनि थास' मैगङा माथो गैलालै आदै नै खामजाजोब्बाय थास' इनि गानलेटफ्रा गैला बुंजोबखाबाय साउन्ड लोमजोब्बाय नै लोगोफोर बे जायगायाव सिन्नाय जायगायावहाय नायदो मोजां न' लोमजोब्बाय गेट होथेनानै दोनो बेयाव बुंनायखाय दैया बाइकआ नै गिदिंना थांफिननाय न' जादों ससेनिफ्रायनो नोगोद गिदिरखा देरदों दैया नायनो गारि दै
बे दै देरनायखौ नायनो लाइन लाइन दोनदों बाइकआ लोगोफोर। न'आव स' लोमहैजोब्बाय। मबाइल सेयाव दोननानै थाबायलांब्रा दैजोंनो। गाजा लोमदों आंनि बिमाया हावलाब्लानो। बाइक साइकेल लोमजोबदों, न'आबो लोमदों। न'आव स' लोमजोबदों आरो। मेसेङावसो दैज्लां। Guru warne nada postu boleh na. ट्रेक्टर फैगासिनो लोगोफोर। दैजोंनो दै गेजेरजों ट्रेक्टर फैदों आरो। फैगासिनो लोगोफोर। नायबाय था लोगोफोर। ट्रेक्टर फैगासिनो, ट्रेक्टर दै गेजेरजों। नै दै गिदिरजों ट्रेक्टर बारबोदों आरो लोगोफोर। नाय लोगोफोर। थांबाय लोगोफोर ट्रेक्टरा दै गेजेरजों। दैयाबो Guru warne nada postu boleh na. ट्रेक्टर फैगासिनो लोगोफोर। दैजोंनो दै गेजेरजों ट्रेक्टर फैदों आरो। फैगासिनो लोगोफोर। नायबाय था लोगोफोर। ट्रेक्टर फैगासिनो, ट्रेक्टर दै गेजेरजों। नै दै गिदिरजों ट्रेक्टर बारबोदों आरो लोगोफोर। नाय लोगोफोर। थांबाय लोगोफोर ट्रेक्टरा दै गेजेरजों। दैयाबो नै ओरैजाय। फैबावबाय आरो गंसेबाव। लोगोफोर बिराद गिदिर दैयावनो ट्रेक्टरा होनानै। फोरानफिनबाय आरो। थांगासिनो बारलांबाय।
मा खालामो बिसोरलाय? बारलांबाय दै गेजेराव सानै माबि दै गिदिराव हाबना दंहैयो ओइ ट्रेक्टरा मोनहैबाय आरो लोगोफोर ट्रेक्टर मोनहैबाय बोरियाव मोनहैबाय आरो माथो बायबाय माथो दहाय बायबाय माथो इयो ना दहाय बायाखैमोन दा बायफुंबाय आरो ना नै लोगोफोर गलांजोब्बाय जों दहाय बायाखैमोन बायजोब्बाय आरो दा बायलांजोब्बाय नै नोंनाव लोगोफोर दाना थांसै न' फारसे थांफिनसै आरोना जोङो लोगोफोर जा थांफिनसै ओमफ्राय भिडिअखौ एसेयावनो दोनफिननाय जासिगोन आरो लोगोफोर आं लामाखै थांबाय ओंखारलांबाय जेनेबा न'खैजा थांसिगोन आरो आङो जों न'खैजा लोगोफोर दा थांबाय न' फारसे फैफिननाय जाबाय आरो लोगोफोर बाय बाय दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ।